खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ। क'क्राझाराव आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ सानसुमै मेलेमजिबिफोरजों सावरायलायदों। आसामनि केबिनेट मन्थ्रि रन्जित कुमार दास बिथाङा क'क्राझाराव दावबायहैदों। क'क्राझार सार्किट हाउसआव आसामनि पन्चायत आरो गामि फोजौखां, पाब्लिक हेल्थ, इन्जिनियारिं आरो कन्जुमार बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि आरो बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों कभिड थासारि आरो गुबुन गुबुन आयदानि सायाव गुवारै सावरायलायदों। बे हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे मावफुं सोद्रोमा अरुप कुमार दे, उकिल मुसाहारि, डक्टर नीलद स्वर्गियारि, गौतम दास, रेवरेवा नार्जिहारि, क'क्राझार मिउनिसिपाल बर्डनि मासिगिरि प्रतिभा ब्रह्म आरो ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबिफोरा बाहागो लानानै आरो आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासजों सोंनाय फिन्नाय हाबाफारि मावफुङो। नैथि खौराङाव दङ। गोजोनथाव खौरां, फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननायनि मासुल होआलासे एचएस फार्स्ट इयाराव मुं थिसननो हागोन। चिरांनि बेंटल गेट सापागुरियाव थानाय स्वरुप सिटिटि हिउमेन रिसार्च एचएस स्कुलाव गोदान सोलोंथाइ बोसोर 2021-2022 नि थाखाय एचएस फार्स्ट इयार आर्ट्सआव मुं थिसननाय आरो पान्डुलिपिखौ 3 जुलाइ 2021 अक्ट'खालिनिफ्राय होनाय जागोन आरो एडमिसनखौ 2 आगस्ट 2021 अक्ट'निफ्राय लानाय जागोन। गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो देग्लायबो बयनिबो खाबुनि थाखाय बेसेन नाङि मुं थिसननाय फ्रि एडमिसननि खाबु होदों। आबुङै मिथिनो थाखाय गाहायनि मबाइल नाम्बाराव सुलाद लादो। मबाइल नाम्बारा जाबाय 9365041624 आरो 9957278048। बे स्क्रिनाव होनाय जानबुं नम्बराव नोंथांमोना खबर लाबानो जाबाय। आसाम मिज'राम सिमनायाव सोमजिनाय दाङाबाजिखौ जौसिन बिजिरसालिसिम लांगोन। मन्थ्रि रन्जित कुमार दास। चिरां जिल्लानि बिजनियाव खुंफुंनाय भारतीय जनता पार्टी दोलोनि मेलाव आसामनि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ बाहागो लानानै बेप्रुसार बिबुंथि होदों। आसाम मिज'राम सिमनायाव सोमजिनाय दाङाबाजि जाथायाव सा 6 आसाम पुलिस जवानफोर जिउ गोमानाय मुंख्लंफोरखौ गोसोखांनानै मन्थ्रि रन्जित कुमार दासआ बिथांमोननि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो जायगा मोनो बिनि थाखाय इसोरनाव आरज गाबो। खौरांगिरिनि सिगाङाव मन्थ्रि दासआ बुङो दि मिज'फोरा आसाम मिज'राम सिमनायाव सोमजिनाय दाङाबाजिनि उनाव मिज'रामखौ आसाम सरकार आरो पुलिसआ नारथ्रोहरनो हादों होनना बिथाङा बुंबावो। सानथामनि हाबाफारिजों बिटिआर दावबायफैनाय आसामनि पन्चायत आरो गामि जौगाखां, पाब्लिक हेल्थ, इन्जिनियारिं बिफाननि मन्थ्रि रन्जित कुमार दासआ दिनै बिटिआरनि गंब्रै जिल्लानि गोजौ थाखोनि बिबानगिरि आरो मावख'गिरिफोरजों जल जीवन बिथांखिनि सायाव गुवारै सावरायज्लायनायनि बाथ्रा। आसाम एसेम्ब्लिनि बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिया मैया दिल्लीयाव रावना होदों। आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया गावनि अनजालि बिसिजों लोगोसे दिल्लीयाव दावबायो। दिल्लीयाव दावबायनानै बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया आगुनि आसामनि बारग' गिबि मन्थ्रि मानगोनां सर्बानन्द सन'वाल बिथांखौ लोगो हमना सावरायो आरो लोगो हमनाय सावगारिखौ आथिखालनि भारतनि केबिनेट मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ फेसबुकआव शेयार खालामो। दुखुनि खौरां, सासे आइजोआ गावनि फिसाय आरो 4 बोसोर बैसोनि सासे अनजाथाव हौवासा गथ'खौ नागारना बहाबा खारखोमालांना दं। चिरां जिल्ला सान्थिपुर ओनसोलाव थानाय 1 नं सामुरिसा गामिनि थागिबि एन्जेल नार्जारिनि अनजालि बिसि रिता बर' नार्जारिया गावनि फिसाय आरो सासे हौवासाजों लोगोसे न'गारना बहाबा खारखोमालांनानै दङ। फोरमायनाय बायदिब्ला रिता बर' नार्जारिया थांनाय 26 जुलाइ समबारखालि बेंक एकाउन्ट खुलिनो होनना फुंनि 8 रिंगासोआव न'निफ्राय सान्थिपुर बाजाराव फैनो होननानै ओंखारबोदोंमोन। नाथाय बै साननिफ्रायनो दिनैसिम न'आव फैफिनासै रिता बर' नार्जारिया। बेनिखायनो सोरबाफोर बहायबाफोर बिथां आइजोखौ नुसनबायोब्ला मानसिखौ हमनानै खिन्थाहरनो एबा खौरां होनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो नैबे 6900655824 आरो 9435780278 बे मबाइल नाम्बाराव खौरां होनो न'खरनि सुबुंफ्रा गुरै खावलायदों। आसाम मिज'राम सिमा जेंनानि सायाव खुगा बेखेवदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। बिथाङा बुंदों, हाथियार दावहानि सोलाय गोजोन सावरायना जेंनाखौ सुस्रांनांगौ। सिमानि हांगामायाव मुंख्लं जानाय जवानफोरखौ बिथाङा गोसो गंग्लायै मान बावदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि बिर जोहोलाव रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि थाखाय फेसबुकआव बर' लाइमोनफोरनि गोख्रों प्रसार आरो जांख्रिखांनाय। बिटिआर गोरोबथानि उनावबो जोबथेसालियाव थानांनाय आरो जोबथेसालिनिफ्राय उदां जासिगोन होनना बुंबाय थानाय खौरां बिजोङाव नुदों, नाथाय दासिमबो उदां जानो हायाखै। बर' हारिनि बिर जोहोलाव बिथाङा
बेनिखायनो लाइमोनफोरा बिथांखौ उदां खालामनो फेसबुकनि जोहै भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि, आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ प्रमद बर'निसिम दाबि खालामदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर, भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।